खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। लखिमपुराव एवेक्सन खालामजानाय गं 11 थागिबि नखरफोरनो हा होनो केबिनेट मेलाव थांखि लादों। हजायाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जाथायसालियावनो 3 सुबुंनि जिउ खहा। श्रीभूमिनि जाम मार्केट कमप्लेक्सआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गं 15 गुदामफोरा सिलिंखार। आसाम मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिया गोमादों। धुबुरीयाव नखरसेनिनो 3 सुबुङा लामा जाब्रथायाव जिउ गोमादों। परबतजरायाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि। आसाम पुलिसा फाइकान एवेक्सनाव हिंसायारि गाग्लोबग्रा सा 21 सुबुंखौ खादों। थिंनि हा माफियानि सायाव सोरखारि हाखौ जब्द खालामना फानफिननायनि अजद। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लखिमपुराव इभिक्सन खालामजानाय गं 11 थागिबि नखरफोरनो सोरखारा हा होगोन। रायजो सोरखारा 31 जुलाइनि गेजेरावनो हा होगोन। लखिमपुराव इभिक्सन खालामजानाय गं 11 थागिबि नखरफोरनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव शुक्रबारखालि खुंजानाय आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलाव बे थांखिखौ लादों। रिपर्ट बायदिब्ला बै गं 11 थागिबि नखरफोरनो लखिमपुर सार्कोलनि बेन्दोङावनो 1 काटा 5 लेसा हा होनाय जागोन। बेनि थाखाय बै नखरफोरा जेबो रोखोमनि प्रिमियाम होनांनाय नङा। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव खुंजानाय सप्तायारि केबिनेट मेलाव माखासे गोनां बिथांखिफोर लानाय जायो। बैफोरनि गेजेराव लखिमपुराव इभिक्सन खालामजानाय गं 11 थागिबि सुबुंफोरनो हा होनायाबो मोनसे। हजाइनि नीलबागानाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। दिनै सोरांसि फुंबिलियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया। बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव 3 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जखम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जोबोद गोबारै फैनाय AS 02W 6439 नम्बरनि स्विफ्ट डिजायार गारिया कन्ट्रल गोमानानै दालांनि रेलिंआव सौग्रावो। बे गिख्रंथाव जाब्रथायाव स्विफ्ट डिजायारजों फैनाय 3 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन 2आ गोब्राब जखम जायो। मख'नो गोनांदि जाब्रथायाव जिउ गोमानाय 3 सुबुंनि गेजेराव सासेखौ हाफ्लं मौबलफंनि राहुल दिब्रागे होननानै सिनायथिनो हादों। नाथाय गुबुन 2 सुबुंखौ बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सिनायथिनो हानाय जायाखैमोन। बबेखानि बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव गुबुन 2 सुबुङाबो गोब्राब जखम जायो। बेनिनो हजाइनि गोदान बाजारनि बिपन सिंखौ जोबोद गोब्राब हालोदाव बोखांनानै हजाइ हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय उननि समाव गुवाहाटीयाव दैथायहरनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बराक सेरफांनि श्रीभूमि सोहोरनि अल्ड स्टेशन र'डआव थानाय जाम मार्केट कमप्लेक्सआव शुक्रबारनि हर गेजेराव मोनसे गिख्रंथाव अर नांदों। जाहोनाव खमैबो गं 15 गडाउनफोरा सिलिंखार जादों आरो जायगानि थागिरिफोरनि गेजेराव गोबां गिनाय सोमजिहोदोंमोन। मिन्थिनो हानाय बायदिब्ला अरा हर गेजेराव जागायदोंमोन आरो फालांगियारि ओनसोलनि मोनसे मख'जाथाव बाहागोखौ गोख्रैनो खहा खालामदों। सिलिंखार जानाय गडाउनफोरनि अनगायैबो गोबां खुस्रा गलाफोरा गोबां खहा जादों। सिगांनि अनुमान खालामनायनिफ्राय मिन्थिनो मोन्दोंदि राङारि खहाया गोबां कौटि रांसिम सौहैनो हागौ। अर खोमोरग्रा सिबिथायनि फिननाया गोबाव जादोंमोन। उननि समाव अर खोमोरग्रा बिफाननि गोख्रै आरो गोरोबनाय खामानिफोरा अरखौ जाफुंसारै होबथानो हादों। आसाम मुलुगसोलोंसालिनि बिजाब बाख्रि बिगियाननि फरायसा रहित चन्द्राया गोमानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला गोमानाय रहित चन्द्राया मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादनि नेहाथारि मासियाव दङमोन। लोगोसेनो ABPनि रायजो जथायनिबो नेहाथारिमोन। नखरनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला रहितआ 17 जुलाइखालि फुंनि 11 रिंगासोआव गावनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। न'निफ्राय ओंखारलांनाय समाव गावनि मबाइल फन, स्कुटार आरो जेबो रोखोमनि गावारि फोरमानलाइफोरखौ लोगोआव लांफायाखैमोन। बै समनिफ्रायनो जेबो रोखोमनि खौरां गैया। बे गोमानाया फरायसाफोर आरो मुलुगसोलोंसालिनि मावफारियाफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदों।
नखर आरो लोगोफोरा बिनि सावगारिखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामगासिनो दङ जाहाथे रायजो राजाफोरा गोमानाय सुबुंखौ नागिरनायाव हेफाजाब होयो। धुबरी जिल्लानि गलकगन्जआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव नखरसेनिनो 3 सुबुङा जिउ गोमादों। 2 उन्दै खुदियाजों लोगोसे सासे आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमादों। धुबरीनि बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 40 साननि जोनोम जागोनदान खुदियाजों लोगोसे 8 दाननि खुदिया आरो सासे आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे जाब्रबथायनि उनावनो गलकगन्जआव दुंहाव थासारि सोमजियो। खुद्रिनाय रायजोफोरा 17 नं हादरारि राजा लामाखौ होबथायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सागलियानिफ्राय गौरीपुर फारसे जोबोर गोख्रैथिजों फैनाय AS17L0852 नम्बरनि हुन्डाइ i10 गारिया लामा बारस'नो लानाय आइजोखौ सौख्लायफैयो। बे जाथायाव आइजोजों लोगोसे नखरसेनिनो 3 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बिबैया 2 खुदियाखौ लानानै 17 नं हादरारि राजा लामाखौ बारस'दोंमोन। जिउ गोमानाय सुबुंखौ साहेरा बिबि, सुराया पारवीन आरो जेहान रहमान होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि जेहान रहमाना 40 साननि जोनोम जागोदान खुदियामोन। बिसोर 3खौबो बोखांनानै गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो थैबाय होननानै फोसावो डक्टरा। बे खौरांखौ मोननायनि उनावनो नखरनि सुबुंफोरनि गेजेराव गाबगु खुगु थासारि जायो। रिपर्ट बादिब्ला 40 साननि खुदियाखौ बावैसो मुं दोननाय जादोंमोन। नाथाय मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमाबाय खुदियाया। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव सोलिगासिनो दङ हाग्रानि मैदेर आरो थागिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हराव महामाया रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ ओनसोलाव उदखार खालामफैदों। मैदेर फालोनिफ्राय गावनानै फैनाय मासे दान्थाल मैदेरा रङामाटी हिल्स गामि जानानै 17 नं हादरारि राजालामा बारस'नायाव ओनसोलनि थागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोयो। नाथाय ओनसोलनि रायजोफोरा होसो हरनायाव हाग्रानि मैदेरा धुबरी जिल्लानि बगुलामारी सर ओनसोलाव हाबफैयो। रिपर्ट बायदिब्ला हाग्रानि मैदेरनि उदखारखौ गिनानै उन्दुआलासे हरखौ सोरांहोनो गोनां जादों ओनसोलनि सरासनस्रा रायजोफ्रा। बबेखानि बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पर्बतजरा हाग्रा बिफाना बै थावनियाव थांनानै हाग्रानि मैदेरखौ होहरनो नाजादोंमोनब्लाबो फेलें जानो गोनां जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि धुबरी हाग्रा बिफाना बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानैबो अजद होदों जायगानि रायजोफोरा। आयेन बेरेखा हा दखल खालामनायनि बेरेखायै इभिक्सन खालामनायाव हिंसायारि थासारिया बांलांनायनि उनाव गवालपारानि फाइकान रिजार्भ फरेस्टआव दुंहाव थासारि सोमजिदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला साननैसो सिगाङाव दखल खालामनाय हाखौ सोरखारा उदां खालामनो इभिक्सन खालामनाय समाव जायगानि थागिरिफोरनि मोनसे हानजाया पुलिसनि मावख'गिरिफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन। बे जाथायखौ बिथा खालामनानै पुलिसआ शुक्रबार मोनानि समाव सिग्रोमनानै कृष्णाय ओनसोलनि गासै 11 सुबुंफोरखौ खानाय जादों। बबेखानि बे जाथायाव लोब्बा थानाय गासै 21 सुबुंफोरखौ पुलिसआ आथिखालाव खानो हाबाय। दायनिगिरि सुबुंफोरा गावसोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो गवालपारानि गुबुन गुबुन जायगायाव खारखुमानानै दङ होननानै रिपर्टआव मिथिमोन्दों। आथिखालाव पुलिसआ हिंसायारि जाथायनि सायाव भिडिअ फुटेजफोरनि गेजेरजों सिनायथिनो हानाय सुबुंफोरखौ खानो थाखाय गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। सोरखारि हाखौ एभेक्सन खालामनायनि समावनो नगाव जिल्लायाव थानाय धिं उधालतल ओनसोलाव गोबां सोरखारि हाखौ दखल खालामनानै फिन रां दाबिनायनि गोख्रों अजद होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गियासुद्दिन, फखरुल इस्लाम, रफिकुल इस्लाम आरो सदिकुला ओनसोलनि गोबां बिगा सोरखारि हाखौ जब्द खालामनानै लादोंमोन होननानै जायगानि थागिरिफोरा फोरमायथिदों। बेनि अनगायैबो माथाबर मुङै मिथिजानाय सुबुङा सोरखारि हाखौ सेख'नानै 10 बिगा हाखौ गासै 5 लाख राङाव फानदोंमोन होननानै बुंबावदों। बे जाथायाव भुगिनांनाय इस्माइल उद्दिन आरो इसाक आलिया बिसोरखौ आयेन बेरेखायै गुन्डा टेक्स खांगासिनो दं होननानै अजद होदों। बेनि फिथाइ महरै बिसोरखौ धिं पुलिस थाना आरो दुनदुमिया पुलिस आउटपस्ट मोननैयावबो कमप्लेन होदोंमोनब्लाबो पुलिसआ दासिमबो बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।